हाय लोगोफोर सनाफोर आंनि जिउ गासै नोंथांमोनखौ माब्रै मा रावजों साबायखर होगोन आङो गावनो बुजि मोनासै नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंनो आंनि दिनै चेनेला 4000 कमप्लिट जाबाय लोगोसे 4000 कमप्लिट जानायनि अनगायैबो आंनि मनिटाइजआबो जाखाबाय आरोना स' बेफोर गासैबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोजां मोननाय गैयामोनब्ला आंनि बे दिनैनि दिना फैनाय नङामोन आरोना स' थेंक इउ सो माच आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोन गासैखौबो नोंथांमोना दे आंखौ एफा सापर्ट खालामबाय माने आंनि बे 4000 घन्टा जानायाव कमप्लिट खालामबाय आंनि मनिटाइज जानायाव कमप्लिट खालामबाय नोंथांमोना एफा सापर्ट होबाय नायबोबाय थाबाय भिडिअ कन्टेन्टफोरा मोजां नङाब्लाबो नोंथांमोना नायबोबाय आं बेखौनो जोबोद रोजा रोजा साबायखर बावो नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच गासैखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोनसे माबा लाबोनो बुङो आरो बे चेनेलनि गेजेरजोंनो माने भाग्य लटारि माने जायनानो खाफाला मोजां बेनो माने बे लटारिखौ मोनगोन आरोना आङो मोनसे टारगेट लादों लोगोफोर जुदि आं नैबे भिडिअआव 100 लाइक आरो 100 कमेन्ट जायोब्ला लोगोफोर आङो जेनेबा 100 लाइक जानाय लोगो लोगो 100 कमेन्टआ फैखागोन मानोना लाइक खालामनाय लोगो लोगो कमेन्टबो होमानासो माने आङो बे खेलाखौ माने लटारिखौ होगोन होनना सानदों आरोना लोगोफोर मानोना 10 जन 20 जननि थाखाय आं खेलाखौ होनो सानाखै आरोना लोगोफोर प्लिज अननानै नोंथांमोना बुजिनो नाजा मानोना मानसि बुरजानो खेलाखौ होबासो माने मोजां जायो आरोना बा इन्टारेस्ट नाङो आरोना खेलायावबो स' मानसि खम सानै साथामाव खेला होबाथाय माने इन्टारेस्ट नाङा आरो गोसोआव माने फिलिंआ मोजां हेपि जाया आरोना स' आङो टारगेट मोनसे लादों लोगोफोर 100 लाइक आरो 100 कमेन्ट फैबाथाय आङो लटारिखौ होगोन आरोना नै खाननैनि गेजेरावनो माने दिनै आं बे दिनै 26आव होबाय नालाय बे भिडिअखौ 26 27 बे साननैखौ नेगोन आरो आं लोगोफोर बे साननैखौ नेनानै आं 28आव खेलानि रिजाल्टखौ होगोन लोगोफोर स' नोंथांमोना बे आंनि खेलानि माबायाव बाहागो लागोन होननानै आं आसा खालामबाय लोगोफोर माने नोंथांमोना आंखौ एफा सापर्ट खालामबाय नालाय स' बेखायनो आङो सानदों मा सोरबा सासेनो आङो आंनिफ्राय माबा मोनसे गिफ्ट होनो होननानै स' आं बेखौ गिफ्टखौ आङो 3 माहनि रिसार्ज सोना हरनो होननानै आङो आखायाव लादों लोगोफोर 3 मान्थनि रिसार्ज स' बे 3 मान्थनि रिसार्जखौ सोर मोनगोन बेखौ दा समाजसो खोन्थासिगोन आरोना लोगोफोर खेलायाव जेबो सेटिं जाखानाय नङा गासैबो कमेन्टआव जा कमेन्ट हरो जियानो मोजाङानो जा गाज्रियानो जा जि कमेन्ट हरो गासैबो मुंखौ आङो लिस्ट बानायगोन लोगोफोर बे लिस्टखौ आङो टुक्रा खालामनानै माने माबागोन आरोना लुद्रु खालामगोन जेनेबा नामखौ नुयि बायदि खालामजोबगोन आरोना गासैखौबो ओमफ्राय बेखौ आङो मोनसे जायगायाव जमा खालामनानै माने बेनिफ्राय मोनसे दैखांगोन आरोना बे जाय आखायाव फैगोन बेखौ नोंथांमोननि केमेरानि गेजेरावनो बेखेवना होखागोन ओमफ्राय बै मानसिनि मुङा जा फैगोन बेनो देरहागोन आरोना लोगोफोर आं बिदि खालामनो सानदों आरोना स' नोंथांमोना मा होनो आं बेखौ मिन्थिला खिन्थु आङो खेलाखौ बिदि होनो सानदों आरोना जुदि नोंथांमोननि आखायाव जुदि माबाफोर एक्सट्रा खेलाफोर दङब्ला कमेन्टआवबो लिरनानै हरजागोन मानोना आं कमेन्ट नायखांनायनि उनावसो गेमखौ होगोन नालाय स' नोंथांमोना कमेन्टआवबो लिरना हरजागोन जे ओरैबायदि खालाम होननानै खिन्थु आङो सासेल' प्राइज होगोन आरोना लोगोफोर स' बेबो आरो टारगेट लादों 100 लाइक आरो 100 कमेन्ट बिनि सायावबाबो जागोन खिन्थु बिनि खमावबा जानाय नङा लोगोफोर प्लिज निमाहा खालाम मानोना आङो मानसि खमद्रायाव खेलाखौ होनो होननानै सानाखै आरोना स' मानसि बुरजाबा थारमाने एसे बाङाय 100 जनफोरबा माने मोजां जायो आरोना नायनायावबो खेला होनायावबो मानोना नङाबाथ' साब्रै साबा 10 जनफोरनो होबाथ' गासैनोबो सोना एसे माबा मोनसे होबाबो लस गैया होननाय बायदि जायो आरोना मानोना बेखायनो मानसि बुरजाबा जेनेबा आंबो होनो हानाय नङा गासैनोबो स' बेनि गेजेरावनो सोरबा सासेनो होनो होननानै आङो थिरांथा लादों आरोना लोगोफोर स' नोंथांमोना जोबजासे नायबायबा भिडिअखौ शेयार खालाम लोगोफोरनो होमबाना लोगोफोराबो बे खेलायाव बाहागो लानो हानाय बायदि माथो नोंथांमोननि लोगो फेमिलिफोरानो सोरबाफोर खाफाला गेवना थानोबो हानाय बे 3 माहनि रिसार्जआ स' आं आसा खालामो नोंथांमोना बेखौ गोरोन्थि दासान जेन उल्थाबो साननो हानाय नोंथांमोना सोरबाफोर माने भिउस नागिरनानै बिदि खालामदों नङा बिदि नंखाया आं माने जास्ट आंनिफ्राय मोनसे 4000 जानायनि मोनसे इन्टारेस्टआव आरोना मनिटाइज जानायनि इन्टारेस्टआव माने खुसिजोंनो आं बे माबाखौ माने सोरबा सासे मानसिनो माने बे गिफ्टखौ होनो सानदों आरोना आं 3 माहनि रिसार्जखौ माने आंनि गोसो खुसिनिफ्राय आरोना लोगोफोर आङो बेखौ दा नोंथांमोननि सेराव 28 मे खालि लाबोगोन सानदों आं खेलाखौ दिनै आं साननै दोनगोन कमेन्टखौ साननै नेगोन आङो 26 27 बे साननैखौ नेगोन आङो ओमफ्राय आङो 27नि हराव 12टानि उनाव आङो तैयारि खालामगोन आरोना माबाखौ आंनि चेनेलखौ माने मा होनो लिस्टखौ स' नोंथांमोना जोबजासे नायबायबा थेंक इउ स' माच आरो हानायखिनिखौ शेयार खालाम लोगोफोर बेखौ लोगो लेवा गासैनोबो जे नोंथांमोननि लोगो लेवाफोराबो बेयाव बाहागो लानो हानाय बायदि स' ओमफ्राय थेंक इउ स' माच जोबजासे नायनायनि थाखाय लोगोफोर थेंक इउ स' माच आरो
हाजासे साबायखर बावहरफिनबाय नोंथांमोना आंखौ एफा गिदिर सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ बिदिनो अनलांबाय था लोगोफोर नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट नांगौ लोगोफोर नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंसो आङो दा बिसिनाव लागै मोनफैनो हादों आरो इयुनावबो नोंथांमोननो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामनायनि लोगोसेयैनो बेल आइकनखौबो टिं दाबायना हो लोगोफोर बै सानै अल नटिफिकेसनाव थुना हो आरोना होमबानासो आंनि गोदान भिडिअ बानायनायफोरा नोंथांमोननि सेराव माने नोंथांमोना डाटा अन खालामनाय लोगो स्रुट माने नुजाहैगोन आरोना नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव स' आसा खालामो नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन गोदानब्ला प्लिज आरो पुरानाफोरब्ला नायबाय थाग्राफोरखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोसिनिफ्राय फिन खनसेबाव रोजा रोजा साबायखर नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि थाखाय थेंक इउ स' माच